खुलुमबाय आंनि दालिनि जि ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय। दिनै निउटननि बार्थडे, निउटननि मोजांनि थाखाय जयग' होनानै केक हाबाय लोगोफोर। बेखौनो भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादों। निउटन बसुमतारीनि 8 बोसोर फुरा जानाय जोनोम सान बेखौ फालिनो लादों। गिबि हाबाफारियाव जोङो मुलुगजों नखर शान्तिनि थाखाय आरो बिनि इयुन जिउनि मोजांनि थाखाय जोङो जयगा होबाय। दा बिनि उनाव नैथि फारिलाइयाव नैबे केक हानायजों जाहाथे बे केकनि सोरगिदिं जेरैबायदि ममबाति जोङो लगायदों, बे ममबातिनि अरबादि जाहाथे बिनि इयुन जिउआ जोंबाय थानांगौ आरो मुलुगनि नखरनि हारिनि मोजां मावग्रा गुनि गियानि लेखा गोरों जायो। बेखौनो पुर्न ब्रह्म ज्योति स्वरूप आइ आफानिसिम बयबो खौसेयै इसोरनि खाथियाव आरज थानाय जाबाय। दे मोखां एसे फुन दे बेखौ बन सिखानो हरदो। दे हाखाबावदो, हाखाबावदो बेखौ फिसा फिसा खालामनानै बयनोबो एसे एसे हरदो। Dah, si Pak dia macam ni dah.